हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडिअ स नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। दिनै बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसनथाइ सान आरो बे गायसनथाइ साननि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय, मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामदों बयबो बर' थुनलाइखौ फोथांना लाखिनायाव हेफाजाब आरो मदद होलांगोन होननानै। जेखियानो जाया मानो आं दिनै बे बर' थुनलाइ साननि गोथार जोनोम सानाव बे गोथार जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै आं दोंसे खन्थाइ आवरायनो नागिरदों। बे खन्थाइनि जि टाइटेल, बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय 14 नभेम्बर आरो बे खन्थाइखौ आं गावनो सुजुदोंमोन। फैदो दानिया आंनि खन्थाइ आवरायनायखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंलांदो। जागायबाय। 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान। अ बर' बिमा, नों खोनादोंना? नै दिनै बर' थुनलाइ आफादा 73थि बोसोराव आगान होबाय। आइ आफानि थै गोलोमदैजों सोरजिजानाय बर' थुनलाइ आफादासो बर' हारिनि सिनायथिखौ लाखिदों। बेनिखायनो जों बुंगोन बर' राव गेवलांथों। मानोना बर' रावानो बर' हारि माहारिनि गुदि। जेब्लासिम बर' थुनलाइ आफादा थांनानै थागोन अब्लासिम बर' रावा थांनानै थागोन। बर' राव थुनलाइजों लोगोसे बर' हारिखौबो खौसेयाव लाबोनो जों जानजि खाफ्रानांगोन। जै बर' हारिनि जै। बेखिनियानोमोन खन्थाइया। आसा खालामदों नोंथांमोना खन्थाइखौ मोजाङै मोनदों। जेखियानो जाया खन्थाइया माबायदि जादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आरो नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनबावगोन। बाय बाय।